खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि गावनि हायावनो दिनै जों बेसेबां रैखाथि गावनि हायावनो फालांगि मावना जानायाव दिनै गुबुन थावनिनि गुबुन हारिनि अफिसारनि हेंथायाव मोगा-मोगि जानांदों सासे बर' फालांगिया बुंनाय जायो सासे डक्टरखौ एबा देहा फाहामगिरिखौ नैथि इसोर होननानै नाथाय बै नैथि इसोर आरो देहा फाहामगिरिया गावनि कमिसन एबा मुलाम्फानि थाखाय बेरेखा खामानि मावनाया बेसे गनायथाव गावनि हायावनो दिनै गुबुनजों सै फालांगि मावना जानायाव हेंथा रायजो आरो माहारि आफादखौ लानानै खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम सावरायखांनायनि उनावबो दिनै नाथाय सोलायाखै सासे देहा फाहामगिरिनि गाज्रि आखुआ बिथाङानो जादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता हालामनि बरजार आश्रम आयुष्मान आरोग्य मन्दिर देहा फाहामसालिनि साब सेन्टारनि कमिउनिटि हेल्थ अफिसार प्रफुल्ल पात्तर थांनाय 2-3 बोसोर सिगांनिफ्रायनो ओनसोलनिनो मिथुन नार्जारी मुंनि सासे फार्मासिस्टनि फार्मासिनिफ्राय लांनाय मुलिफोरखौ रिजेक्ट खालामबोदों पात्तर बिथाङा गावनि आखाइजों लिरनाय प्रेसक्रिप्शननि मुलिखौब्लाबो गावनि कमिसन मोननाय फार्मासिनि अनगायै मिथुन नार्जारीनि फार्मासिनि मुलि बिजिखौ नायसनबोदों कमिउनिटि हेल्थ अफिसार प्रफुल्ल पात्तर बिथाङा बिनि अनगायैबो हारि माहारि बासिनानै खामानि मावनाया बिथांनि मोनसे आखु बायदि जाहोनाव ओनसोलनि मेलेमजिबि सांग्रां सुबुंफोरा दिनै बिथां प्रफुल्ल पात्तरनि हेंथायै खोथा बुंनायजों लोगोसे बिथांखौ बे जायगानिफ्राय गुबुनाव ट्रेन्सफार खालामहरनो सरकारनिसिम खावलायहरो नोंथांमोनखौ बेयावनो लेंहरनाय जादों दि आहा मोनसे प्रब्लेम जागासिनो माने नैबेयाव आं बरजार आश्रम आरोग्य मन्दिराव मोखाङावनो मोनसे दखान होनानै आं फिसा बिजनेस सोलिनो होननानै आङो लाइसेन्स लानानै दखान खेवनानै थादोंमोन नाथाय बिनि जा सिकित्सा खालामग्रा मानसि बियो आंजों बिराद षड़यन्त्र खालामबाय थायो आंखौ होखारनो बुद्धि लाबाय थायो बियो मोनसे कम्पानि लानानै बियो नैबे मेडिसिनखौ सोलिगासिनो बे मेडिसिन लोगोसे नैबे बे मोननैखौ सोलिबाय थायो आरो मोनसे दंबायो बे आंनाव गैला माने बे मोननैखौ हरबा एक्सेप्ट खालामो बियो बाकी आरो नैबे बे मोननैखौ जि लिरदों बेखौ हरोबा कम्पोजिशन मथे लिरो आं हरदों नाथाय बे एक्सेप्ट खालामाखै बेयो गावनो कम्पानि एडजास्ट खालामनानै गावनि लिरनायखौ गावनो एडजास्ट खालामाखै माबा एक्सेप्ट खालामाखै उल्था आंखौसो बुंदों फार्मासिया रिक्स लाबासो आं बे बिजिखौ थुगोन होननानै बुङो बेखौ बिदि मोनथाय दं नामा बिस्रा सरकारि हस्पिटालनि सासे डक्टर जानानै गावनि लिरनाय गावनि जुदि लिरनायखौ जुदि फार्मासि सासेया जुदि रिक्स लानांगौबा होमबा बे डाक्टारनि मुल्य बेथ' जानो हाया जेब्लाबो आंनि साननायाव दा जाहाथे जोंनि गेदेर गोलावफ्रा बेखौ एक्सन लायो आं बेखौ बिथांमोननियाव निमाहा आरज गाबनाय थाबाय जाहाथे बेखौ एसे माबा मोनसे खालामो बिनिफ्राय जाहाथे ट्रेन्सफार खालामहरनो हानाय जुदि केपासिटि दंबा जोंनि दा जा मिनिस्टार जा चरण बर' सार आं बेनावबो अन्नानै आखाइ खबजबनानै निमाहा बियोदि जाहाथे बेखौ बिथांमोना बिदि जों जा षड़यन्त्र खालामबाय थादों जोंनि बर' हारिजों बेखौ जाहाथे बिनिफ्राय गोजानाव ट्रेन्सफार खालामहरनो आं बेखौ आरज गाबबाय लोगोसे बियो आंनियाव जा पेसेन्ट फैयो किसुमाननि पेसेन्टखौ बुङो मिथुनाव लायोबा डिलिभारिया सिजारिं खालामनांगोन बे एखे मेडिसिन नैबे ओमफ्राय मोनसे गेसा गैला किन्तु एसमिप्राजलानो आइरना बेखौ गावनो लिरो बेखौ पेसेन्टनि सिगाङाव बुङो सासे मुस्लिमनि सिगाङाव बुंदों बियो बे पेसेन्टआ जुदि मिथुनाव लायोबा सिजारिं खालामनांगोन किन्तु गावनि नैबे श्रेया मेडिकेलाव लायोबा नर्मेलाव हामगोन नैबिदि आंखौ बिदि फाननानै हरो आरो बे पेसेन्टनि सिगाङाव आरो गावनि नैबे सेलेनफोरखौ जुदि लाया गावनि लिरनायखौ पेसेन्टफोरनि सिगाङाव मा बुङो मेडिसिनखौ हरा बे हस्पिटालनिखौ किसुमान बहुत बे सिगाङावनो जाबाय आरो जेतिया आङो बे हस्पिटालनि सासे जाय जों फार्मासिजों बियो षड़यन्त्र लोगो लानानै हेफाजाब खालामनानै बे बिजनेस सोलिगासिनो मोनसे कम्पानि लाबोनानै बे कम्पानिखौ बियो गावसोर सानैजों सोलिगासिनो राना होननाय बियो कार्पिटियानि मानसिया ओमफ्राय बियो बे मोनसेखौनो सोलिबाय थायो किन्तु आं नैबेखौ हरबासो बियो एक्सेप्ट खालामो किन्तु आइरन लिरो आइरन सुक्रस लिरना हरो कम्पोजिशन आरो मोनसे इसमिप्राजल लिरो नैबिदि आं बेखौ हरबा बियो एक्सेप्ट खालामा गाव उल्था माने आंखौ बुंफिनोसो बियो फार्मासिया जुदि रिक्स लायो अब्लासो आं सेलेन थुगोन बिजि थुगोन होननानै बुंनाय बे मैया थांनायाव 17 तारिखआव 17/12/2025आव पेसेन्टनि सिगाङाव पेसेन्टआ उल्था आंनाव सोंनानै थांफिनबाय पेसेन्टआ सेलेनखौ लायासै दा आंखौ बिदिनो बायदिसिना बियो फान्दायबाय थानो नागिरो बेबायदि खालामबाय थायो आरो आंखौ
बे हस्पिटाला जादों जोंनि आश्रम आरोग्य मन्दिर जोंना BTC नि गेजेराव थानाय आरो बियो डक्टरनि नामा जाबाय प्रफुल्ल पात्तर गावनि लिरनाय प्रेसक्रिपसनखौ गावनो उल्था खालामो गाव लिरो ओमफ्राय आं मेडिसिनखौ कुनु अल्टार खालामा गावनो आरो पेसेन्टखौ थिनहरफिनो जुदि फार्मासिया रिक्स लागोन अब्लासो आं थुगोन नैबिदि होननानै बुंदों बियो नैबे आइरनखौ जायखौ एक्सेप्ट खालामो बेया कम्पानिजों लिंक दङ नैबे दखानि सासे फार्मासिजों आबेया लोब्बा गैयामोन खिन्थु बियो बिदि खालामबाय थानायखाय आं दा नैबे प्रेस मिटआव बेखौ होनाय जादों नङाबा आं होनाय नङामोन बियो आंजों बहुत खालामबाय थायो आं बेखौ धैर्य खालामनानै दङ आं लकेलबाबो मानो होनबा जा लकेला जाहाथे बिदि दावराव जाथों जोंनि जायगायाव जाहाथे जा बदनाम दा जाथों जोंनि जायगाया जोंनि हस्पिटाला खिन्थु नाथाय बियोदि आंजों बदनाम खालामनो जोंनि जायगाखौ बेथ' जोंनि जायगानिबो नङा बे बदनाम जागोन बे गाव खारनानै थाहैगोन जाय आरो फार्मासि दुकान बिजों सोलिगासिनो बियो मोनसे कम्पानि लाबोनानै बेबोथ' बेलेग जायगानिसो बदनाम जायो बे खारनानै थाहैगोन बेखौ जों रावबो नागिरनानै थाङा आरो नागिरनानैबो जों मोननाय नङा दा सरकारि डक्टर जानानै बिदि खालामनो मोना आंबोथ' सोलिनांगोन आंबोथ' बिजनेस सोलिनांगोन आंबोथ' फिसा फिसौ दं न'खर दङ जाहाथे सारमोना बेखौ अननानै जोंनि मेडिकेल डिपार्टमेन्टनिफ्राय जाहाथे बेखौ ट्रेन्सफार खालामहरो आं बेखौ नोंथांमोनाव आर'ज गाबनाय थाहैबाय बिनि सिगाङाव आङो उपाय गैयियाव आं बेजों खननै रायलायखांबाय खिन्थु बियो आंजों जा रायज्लायदों बेखौ बे एक्सेप्ट खालामा आंजों दावराव दावसि जायो बिनि उनाव आङो मा खालामगोन जोंनि संगठन मानसिखौनो लाबोबाय जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आबसुनि बिथांमोनजोंबो आं लानानै रायलायबाय बिथाङा बुंबाय जागोन दे एबार आङो बिदिनो लिरसिगोन सोलिगोन होननानै खिन्थु साननैसो जादोंमोन साननैसोनि उनाव आरो लोगो नैबिदि आंखौ नैबिदि मोनसे फान्दायलायबाय आरो बियो बेबायदि लिरनानै गावनो लिरो गावनो आरो एक्सेप्ट खालामफिना आंथ' बेखौ मा खालामनो जागासिनो आरो दा उपाय गैयियाव आं बिदिनो लाइन लादों जाहाथे बेखौ आयेन मथे बिनिफ्राय नमस्कार এই সমস্যাটো আজি 3-4 বছৰ ধৰি চলি আছে তাৰ মাজতে আমি এবাৰ বহিলোঁ আফচৰ ল'ৰাকেইজনৰ লগত ডক্টৰক ধৰাইছিলে যে আপুনি কেলেই এটা দোকানত থকা ঔষধটো কেলেই লিখে তেতিয়াহ'লে নাই মইতো তেওঁ উত্তৰ দিব নোৱাৰিলে আমি ক'লোঁ যে আপুনি কম্প'জিশ্যন লিখক কম্প'জিশ্যন লিখিলে যিকোনো ফাৰ্মাচীৰ পৰা ঔষধটো পাব এতিয়া আপুনি যিটো লিখে নামে ধামি লিখে সেই ঔষধকেইটা এটা দোকানৰ বাদে বেলেগ কোনো দোকানত পোৱা নাযায় আৰু হঠাৎ দুই এটা দোকানত যদি পোৱাও যায় তেখেতে চাই থাকে কোনটো দোকানত গৈছে মিঠুনৰ দোকানত যদি গৈছে তেতিয়া আহি পেলাই মানা কৰে নাই মাতি আনিবলৈ কৈ পেচেণ্টক ক'ব যে তাৰ পৰা নল'বা অমুকৰ দোকানৰ পৰা ল'বা এনেকৈ ধৰণৰ কয় এই বিষয়ে আমি ডিটেইলছ তেখেতৰ লগত আলোচনা কৰি পেলাই শেষত গৈ পেলাই ক'লে যে ঠিক আছে মই কম্প'জিশ্যনেই লিখিম বাৰু এই আলোচনা আজি 8-10 দিনমানহে হৈছে আকৌ যোৱাকালিৰ পৰা আকৌ শুনিলোঁ যে নাই তেওঁ লিখক কম্প'জিশ্যনৰ ঔষধটো মিথুনৰ দোকানৰ পৰা নিলেও সেইটো বোলে নহ'ব ৰিক্স বোলে তেওঁ নলয় আৰু তেওঁ নিজে যদি সেই কম্প'জিশ্যনৰ ঔষধ লিখিছে তেতিয়াহ'লে সেই ঔষধটো সেই কম্প'জিশ্যনৰ ঔষধটো দিয়াৰ পিছত তাৰ ৰিক্স তেওঁ নলয় তো কোনে ল'ব এইটো আচৰিত কথা ফাৰ্মাচীয়ে ল'ব জানো এইটো ঔষধটোতো ফাৰ্মাচীয়ে নবনায় আৰু লিখিছে তেওঁ নিজে ডক্টৰ হিচাপে গতিকে নিশ্চয় হ'ব পাৰে এইটো ৰাণা এইটো দোকানৰ এইটো ফাৰ্মাচী নাম্বাৰ 1 ইয়াৰ প্ৰপাইটাৰ তেওঁ হয় খাৰবেটে থাকে তেওঁ আৰু ইয়াৰ মেডিচিন সম্পূৰ্ণ ইয়াৰ এইটো দোকানৰ লগতে যোগাযোগ হৈ থাকে হয় ইয়াৰ পৰাই ল'ব দিয়ে আৰু এটা ইফালেদি ব্লাড পৰীক্ষা কৰা এটা আছিলে বড়ো একজন ফাৰ্মাচিষ্ট তেখেতৰ দোকানো বন্ধ হৈ গ'ল কাৰণ তেখেতে কৰিবৰ কাৰণে নিলিখে ব্লাড পৰীক্ষা কৰিবৰ কাৰণে ইয়াতে নিলিখে তাৰমানে ইণ্টাৰনেলি হয়তো কিবা কমিশ্যন কথা আছিলে নেকি তেখেতে কিন্তু দিব ৰাজি হোৱা নাই সেইকাৰণে এই এবছৰত এটাও প্ৰেছক্ৰাইব নকৰিলে ইয়াতে যিটো কাৰণে তেওঁ এই ল'ৰাটো এতিয়া বন্ধ কৰি যাব লগা হ'ল গতিকে এই ভিতৰুৱা অঞ্চলৰ জনসাধাৰণ 2-এজনৰ ফাৰ্মাচী খুলিছে ৰোগী আছে
ইয়াক যদি এনেকুৱা ধৰণৰ পাৰ্চেলিটি কৰে নিজৰ মুনাফা চিন্তা কৰি পেলাই যে কাম কৰে তেতিয়া এতিয়া ফাৰ্মাচীসকলেও জীয়াই থাকিব নোৱাৰিব আৰু পেচেণ্টৰো অসুবিধা গতিকে আমি আশা কৰিছোঁ চৰকাৰ আৰু তেখেতক ইয়াৰ পৰা ট্ৰেন্সফাৰ কৰি MBBS আনিব পাৰিলে জনসাধাৰণ বেছি ভাল হ'লে আৰু তেওঁ যিমান দিন থাকিব ইয়াতে তেনেকৈ কৰি থাকিব আৰু একচেতিয়া কিয় বা বেংগলী ভাষী মানুহক তেওঁ চাবই নোৱাৰে আচৰিত কথা ডক্টৰ এজন মনোভাৱ এনেকুৱা হ'ব নালাগে তেওঁ ইউনিভাৰ্চেল হ'ব লাগে পানী যেনেকুৱা তেনেকুৱা ধৰণৰ হ'ব লাগে গতিকে আশা ৰাখিছোঁ তেখেতক কিবা এটা প্ৰকাৰে যদি ইয়াৰ পৰা আঁতৰাব পৰা যায় আৰু বেলেগ আনকৈ MBBS আনিব পাৰিলে জনসাধাৰণৰ বহুত উপকাৰ হ'ব ফাৰ্মাচীসকলৰো ভাল হ'ব বুলি মই আশা কৰোঁ ধন্যবাদ